आं दायो दाबसे जायगायाव थांनो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय था आं बबे जायगायाव थांगोन आरो मानो थांगोन स' दिनैनि ब्लगखौ जागायदिनि लेट्स गो बेलाय बेखौ लानानै थांगोन आंनिया सिम्पोल सा बाइक नायलांबानो जाबाय दायो नारें जागोन नारें नोंथांमोना नायलांबाय था नुगोन बरिया आवथिनांगोन ना ini hana hina kusulom dong. Bikinan saya naik dah ini dah terus. Tata hana ni betul ini betul. Silambai betena. Oh. Kegar nih silau. Oh, do makam balang apa jadi? Barnang ini jadi. Ini pilih kamu ini nunggu taksi lo udah. Pilih kita seleb, nanti ya. Tentu nih jenis bah. Oh, tidak mah, ya bola. Gadri jangan tidur dulu bah. Ya. Lama banget ini kamu sih Let's see dah. This is panjulu, banlu. Fast testing, ini se fast deh बहुत दिन मरो मोजा गोखैयाबो गोखै दङ बरिया आलु बाय बिराद तामा आलु दो मोखै जादो गोबाव साननि उनाव जादो मोखैखौ जानानै गाहाम नांदो जाबोनि एसे मजा बिराद गोथाव जोंनिथिं बेखौ मा होनो सकला बेलायलै नायना ला आरोबो दंबावो खालाब बोखावना दोननाय बेलाय गथा दंबावो नायना ला बेलाय जागासिनो दङ फानजुलु न'निनो लकेल फानजुलु बेलाय बेखौ बानलु संख्रि गलायबाय बेनि उनाव मजा एसे गोखै दङ अब्लाबो मस्ति मोखैयालाय आरो गोखै जाखागोन नङा होमबा नारें
मार आलुबाय बिराद गोखै जाग'नो हायासै थाइब्रैमोन थाइनैल' जाबाय आरो थाइनै थाबाय बेलाय थाइनै थाबाय बिराद गोखै जासाबबाय बोसोरनि जानांगौ फिथाइ नोंथांमोना ब्लगखौ नायनानै बोरै मोनखो आरो निस्सय बेखौ होनो दाबाव आरो ब्लगखौ नायनानै बोरै मोनखो कमेन्ट खालामना खोन्थाहर दिनैनि थाखाय बेखिनियानो जासिगोन